आरो देरहानायनि पूर्ण पर्याय उदालगुरि विधानसभा समस्तियाव UPPL दोलोआ जे देरहागोन बेखौ जोंनि अपोनेन्ट पार्टी BPF आबो गिदोंमोन। बिथांमोनाबो सानदोंमोन जे बेयाव UPPLआनो देरहागोन होननानै। रायजो राजानि जिखिनि जोंनि जि सायाव जिखिनि बिसास आस्था आरो जोंखौ जि सापर्ट होनाय बे रायजो राजानि फारसेनिफ्रायबो जोंनियाव हिसाब निकासा क्लियारमोन। UPPL दोलोनि एग्जिट पलाबो बेखौनो बुंदोंमोन जे जों उदालगुरि विधानसभा समस्तियाव देरहागोन। किन्तु बहाबा नङा बहाबा लेप्स थालांबाय, गोरोन्थि थालांबाय, मावबावनांगौ थालांबाय, रायजो राजानि खाथियाव थांबावनांगौ थालांबाय। आरो थांनाय परिबेसखौ जों एनालाइज खालायोबा बे समस्तियाव एसे दाबि धमकिबो जादों, जोंनि गारि गुरा बुफायदों, जोंनि दलनि कर्मिफोरखौ माने दमन खालामनाय सोलिदों, थाखा फैसा राननायनिबो गोबां एभिडेन्स दङ। आरो स्किम आसनि दानना होगोन, जोंनिनो सरकार दङ, बेबायदिबो गोबां भटार राइट्स जायफ्रा जोंनो भट होनानै रेडि जाना दंमोन बिसोरखौबो सिगि सग' खालामनाय बहुत बेबायदि इनपुट्स फैदों। दा बेफोरखौ बुंनानैबो जेबो मुल्य गैलिया, खारन इलेक्शना जालांबाय, रिजाल्टआबो फैबाय आरो बेफोर अभियोगखौ होनानै दा बेयाव कुनु बेसिस गैथ'ला होननानै आं सानो। किन्तु परिबेसा बेबायदिमोन आरो बेबायदि थासारि क्रिएट खालामनानैसो देरहानायनि अंकखौ बिथांमोनाबो मोननो हादों।